এই এসটি লাগে না শান্তি লাগে মাটি থাকিব দিব আৰু এসটি লাগিব এসটি আমরা মাটি পঠাব এসটি আমরা লাগিব তাৰ মাটি পঠা লাগিব আমাৰ শান্তি থাকিব দিব আমাৰ ঝাৰখণ্ডৰ মানুহ ঝাৰখণ্ডৰ জাগা ল'ব ইয়াৰ অসমত নহয় অসমত জাগা নাই কোনে ৰেচন দি থাকিলে কি হ'ব ক'ত বহি পেলাই খাব ঘৰ নাথাকিলে ৰেচন দি যাই থাকিব পাৰিব আপুনি ঘৰ বনাব লাগিব কৈছে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय इसोर रायजोफोर दिनैबो आङो नोंसोरजों सावरायनो पलिटिक्सनि भिडिअखौनो लानानै फैनाय जादों। दिनै जों गिबिसिनथारावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनायनि सायाव जोङो एसे खोनासंनानै लाग्रोगोन। नैथियावहाय जोङो बिपिएफनि सीएम महिलारि बिथांनि बुंनायनि सायाव जोङो खोनासंगोन। थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो नैबे हाग्रा दामफायनायनि बेलायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायनाय जागोन। जोबनायाव क'क्राझार टाउनावहाय मा होनना बुङो फोरोंगिरिफोरनि खुद्रिसारनाय बिनि सायावबो जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन। बे समाव नोंथांमोना बयबो खोनासंग्रो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों। এতিয়া গোটেই পৰিৱেশটো চৰকাৰৰ নিয়ন্ত্ৰণত আহিছে। তাত এতিয়া চৰকাৰে সকলো জায়গাত যাব পাৰে। প্ৰথম 7 দিনৰ কথাটো বেলেগ আছে যে চৰকাৰ যাব নোৱাৰিছে। এতিয়া চৰকাৰ প্ৰতিটো জায়গাত যাব পাৰে আৰু ৰাইজেও চৰকাৰৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ হিচাপে আহিব পাৰে আৰু চৰকাৰৰ ফালৰ পৰা এতিয়া আমি ফাইনেল এছেছমেন্ট কৰি ক্ষতিপূৰণৰ দিশতো কালিৰ পৰা আমি আগবাঢ়িম। गोबां दुखुनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला दे रायजो राजा नोंथांमोन सप्तासेनि उनावसो शिबसागरावहाय दैबाना लोमनायावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा सहैदों। नाथाय बे सप्तासेसिमहालागै बै शिबसागरावहाय लोमनानै थाजानाय जायफ्रा दुखुथिया न'खरफोर जानो गैया लोंनो दै गैया गाननो जि गैया थानो न' गैया दा बेखौ सप्तासेसिमहालागै जुदि आसाम सरकारा जुदि नायबाय थायोमोनब्ला अब्ला बैसोरनि हालादा मा अबस्था जागौमोन। हा रायजो राजा नोंथांमोन दिनै गावनो बुंनानै लाबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बे दै लोमजानायफोरनियावहाय सप्तासेसिमहालागै एक हप्ताहलके তাতে শিৱসাগৰত বানপানীত যাবলৈ পাৱা নাই বলে না যাৱাৰ পাৰা নাই না थांनो हायाखै। अब्ला बे सप्तासेसिमहालागै बिसोरो माखौ जानानै थागौमोन माखौ लोंनानै थागौमोन माखौ गाननानै थागौमोन बिसोरलाय। हा रायजो राजा नोंथांमोन हाजार हाजार दिनैनि समावहाय कन्टेन्ट क्रिएटरफोर इउटुबार्सफोर हा आरो गामियारिनि माखासे अनफावरि सुबुंफोरा दिनै बक्स कालेक्शन खालामनानैहाय सप्तासेसिमहालागै सप्तासेनि गेजेरावहाय गोबांथार मदद खालामबाय। नाथाय बेखौहाय साबायखर बावनांगौमोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा। नाथाय बेखौहाय साबायखर बावनो नागारै दिनै लाजिनानैहाय मानो जायफ्रा अनसुंथाइ हैबाय जायफ्रा मदद खालामबाय बेखौसो सोंखारिनाय रायनाय जोङो नुबाय। रायजोफोर माबायदि चिफ मिनिस्टार बेलाय अब्ला साननानै नायदो दिनै सोरबाया 4 crore हरदों सोरबाया 1 crore हरदों सोरबाया 50 लाख हरदों सोरबाया 40 लाख हरदों। बे फैसाया मा चिफ मिनिस्टारनि फान्डआवहाय जमा जानानै थासिगोन नामा अब्ला। हा रायजो राजा नोंथांमोन दानिया बे समाव फैदो नोंथांमोनाबो खोनासंबावदो रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि सीएमआबो बेयाव थांनानैहाय मा बुंबोदों नोंथांमोना ससे खोनासंदो। বিটিসি গভর্নমেন্ট সৰু হলে কি হ'ব অলপ হলেও আমি সহায় কৰিম আমিও কম নহয় দিব কিবা একটা জানে সেটেলমেন্টৰ কাৰণে ৰিসেটেলমেন্টৰ কাৰণে ঘৰ ভাৰি ভাঙি গ'লতো বহুতৰ সেইটো নিশ্চয় সাৰ্ভে কমপ্লিট হোৱাৰ পিছত গভৰ্নমেন্ট অফ ইণ্ডিয়া আৰু গভৰ্নমেন্ট অফ আসামৰ পৰা নিশ্চয় পাব। बाथ्राखौ बुङोब्ला नोंथांमोना गाज्रिबो मोनगोन आरो बे शिबसागराव थानानै दै लोमजानाय सुबुंफ्राबो गाज्रिबो मोनगोन। नाथाय जाखिनि हाग्रामा महिलारिया बेडशीट लांनानै हैबाय 10,000टा बेडशीट 10,000टा मुसारि 10,000टा पेनेल पेकेट 10,000टा माने ब्लिचिं पाउडार पेकेट पेनेल बटल ब्लिचिं पाउडार पेकेट बेखौहाय जोङो गोजोननाय मोनबाय। नाथाय नोंनि जे हारि जे बर' हारिया गांनानै दं उखैनानै दं खस्थ' मोननानै दङ
दिनैसिमबो लामा सामायाबो गैया बर' हारिनि गेजेरावहाय नाथाय बेफोरखौ नोङो नोजोर होआलासे बै आलादा स्टेट थाखानाय जाय स्टेटआ आलादाखा जाय स्टेटआ जोंखौहाय बिमा बाथुल नोजोरजों नायगासिनो दङ जाय स्टेटआ जोंनि सायावहाय अननायखौनो होआखै बे स्टेटखौहाय दिनै बांख्रांनानै लाबोनाया गोरोन्थि जादों बिपिएफनि सीएम नोंथांनिया ना दिनै बर' हारिनि गेजेरावहाय गुलिजों उरायहोजानाय फुंखा बसुमतारियाबो न्यायखौ मोनाखै नायगार बुथार जानाय जीवानन्द राजु बसुमतारियाबो न्यायखौ मोनाखै नाथाय नों बायदि सासे लिडार बर' हारिनि लिडारा बै मालाय जायगानि मानो खस्थ' मोननाय बिसोरखौहाय नोङो मदद खालामनो बांख्रांनानै लादों फैसालाय सोरनिथो बर' रायजो राजाफोरनि बर'नि थैखौहाय मानो दान होनानै मोनबोनाय रां बेखौसो हाग्रामा महिलारिया दिनैनि समावहाय मानो बेखाराव गारनो नागिरगासिनो दङ ओरै फारसेथिं गावनि न'खरनि मानसियानो गावनि हारियानो दिनै दैबो लोमजानानै दङ न' बां गैजायै जानानै दङ दुखुथिया गोरिब न'खरफोर दङ बेखौहाय सापर्ट होनो नागारै गुबुनखौसो सापर्ट होनायखौ नुनानै आं दुखुबो मोनदों रायजोफोर आं बुङाखै शिबसागरनि लोमजानाय मानसिफोरखौहाय सहाय होनाङा होननानै आं बुङाखै शिबसागरनि लोमजानाय मानसिफोरखौहाय न' लुनानै होनो थाखाय बिसोरखौहाय सेटेलमेन्ट खालामनानै होनो थाखाय आसाम सरकार दङ जाय आसाम सरकारा जोंनि बर' हारिनि सायावहाय आसुगुर गावगासेबो मदद खालामनो गोसो जाया दा बेखौ बुंनो थाङोब्ला थांनाय समाव जेब्लानाखि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिटिसिनि लामा डेभेलपमेन्टनि थाखाय 1000 कोटी टाका होलांनायनि खोथा बुंदों हयथ' बेखौनो हाग्रामा महिलारिया गथायफिनगोन खोमा रायजोफोर माबायदि लिडार बर' हारिनि लिडारा दुखुनांथाव गुबुन हारिनि थाखायब्ला हेर' गावनि हारिनि थाखायब्ला जिर' माबायदि लिडार अब्ला नोंथांमोनाबो सिन्था खालामब्रा बिजिरनानै नाय दिनैनि समावहाय सरकारा मा खामानि मावनो थांगासिनो दङ दानिया फैदो नैबेखौ नायनानै लादो नोंथांमोना हाग्राया बायदों आरो बायदों जेम्स बसुमतारिया बबेयावहाय थैनानै थाखो हा आथिखालावहाय हाग्राखौहाय नायबिजिरनो थाखाय हाग्रायावहाय नोजोर होनो थाखाय ड्रनबो दङ ड्रननि गेजेरजोंहाय बबेयाव मा खालामदों बबेयाव मा खालामाखै बेखौहाय फरेस्ट बिफाननि मानसिफ्रा बे नोजोरखौहाय होनो हायो नाथाय फरेस्ट बिफाननि मानसिफ्रानो हयथ' हाग्राखौ दाननो थाखाय खाबु होयो खोमा मोनसे बाथ्रा दङ रायजोफोर थांनाय बिपिएफ सरकारा जेब्लानाखि सरकाराव गैथ'वामोन इउपिपिएल सरकार जादोंमोन बै समावहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकार यानिकि हाग्रामा महिलारिमोनानो बुंदों जे आं सरकाराव फैयोब्ला हाग्रा दानफायनोहाय होगोन ना हाग्रा दानफायनानैहाय न' लुना थानो थाखाय आङो खाबु होगोन बेखौनो लानानैहाय बे बाथ्राखौनो साननानै दिनैनि समाव नै बिसोर बायदि रायजो राजाफ्रा बे हाग्राखौहाय जुजिनानै दानफायदों नामा बे मोनसे कुइसन फैदों रायजोफोर दिनै बिपिएफ पार्टीनि हाग्रा बिफाननि मन्त्रि इएम जेम्स बसुमतारिया बहा थैनानै थाखो मा खामानि मावखो हाग्राबो सेभ खालामनो हायाखै मानसिखौबो सेभ खालामनो हायाखै जिब जुनारखौबो सेभ खालामनो हायाखै अब्ला मा खामानि मावगोन बिसोरबायदि लिडारा रायजोफोर जोबनायाव आरोबाव नायबावदो नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुदोंना क'क्राझारावहाय सोमावसारगासिनो दङ खुद्रिसारगासिनो दङ साख्रि बाख्रि होनायनि बाथ्राखौथ' बाद होदो आंनि नोजोरावहाय साख्रि होनायनि बाथ्राया 2 बोसोरनिफ्राय 3 बोसोर 4 बोसोरसिम हयथ' लानो हासिगौ टेट पास जानानै थानायफोरनि आरो बिथांमोननि जायफ्रा रिजाल्ट मोननानैहाय एपइन्टमेन्ट लेटार सफैसिगौमोन नैबे एपइन्टमेन्ट लेटार सफैहां जानायफोरनियाबो माने साख्रिया पेन्डिं जानानै थासिगोन रायजोफोर दा दरमाहा होनो हायैनि थाखाय बिसोरो खुद्रिसारदों साख्रि मावदों नाथाय दरमाहा गैया बेखौ लानानै खुद्रिसारदों दिनै जों नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय बबेबा जायगायावहाय गासै मा होनो मास्टारफ्रानो गैया बबेबा स्कुल कलेजावहाय बबेबा स्कुलावहाय 73 ख्लाय फरायसाफोर दङ गाव हारसिंनो सामलायो लोमजाला साजाला बेयावहाय मावस'नो थाखाय मास्टारानो गैया नाथाय
आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा बेफोरखौ जेबो नोजोर होआखै गावनि उदैयाव थुसननायखौसो नोजोर होदों गावनि जाथि खुरमा फेदेरनायखौसो नोजोर होदों गावनि फरियारफोरखौहाय मा होनो फेहेरनानैहाय धोन सम्पति खालामनानै होनायखौसो नोजोर होनाय जों नुदों रायजोफोर दा बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला बिपिएफ नि आइटिसिएल बिपिएफ नि सापर्टार्स बिथांमोना माने गन्थङाव दै हाबो मिथिबाय गाज्रि मोनो बेफोरखौ बुङोब्ला दा बेनिखायनो रायजोफोर नोंसोरबो बिजिरनानै नायदो बिपिएफ पार्टिया मा होनो 1 बोसोर जानो थांगासिनो दङ दासिमबो जेबो मावनाय नुथ'वाखै बेखौ जों बयबो मिथिगौ फारसे बिश्वजित दैमारियाबो मालाय अन्थाइ खाम्फा गायसनखानाय सेंसन जाखानायखौ गोदान गायसनफिननानैहाय खामानि मावनो नागिरनाय जों नुदों बेनो जाहैबाय बिपिएफ पार्टी बिजेपि पार्टीनि आखल आखुखा रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि